टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 8थि खेबनि थाखाय टंला बड'लेण्ड मार्टियार्स मेम'रियेल बेडमिन्टन टुर्नामेन्ट 2025 गासै दखरानि सिङाव थानाय बड'लेण्डखौ सोरजिनो थांनायाव बर' हारिनो मोनसे आलादा नखर सोरजिनो थांनायाव आरो हारिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै दानो थांनायाव गासै 9सा वीर बिथांमोना शहीद जादों आरो बिथांमोननि गोसोखांथियाव दिनै बिथांमोना बे बेडमिन्टन टुर्नामेन्टखौ माने खुंनाय जादों बेबायदिनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन दखरा आफादफोर जिल्ला आरो मिरुआ जोंनि शहीदफोरनि जोंनि मुंख्लंफोरनि जितु आइडियोलॉजी बिथांमोननि जितु फिलसफी आरो बिथांमोननि जितु बावसोमलांनाय बेखौ अराय जुगामि खालामनो थाखाय गोथाङै दोननो थाखाय आरो बिथांमोननि खामानि मावनाय जाथिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनोबो माने एसेबो फावसयि बे मोनसे जितु बिथांमोननि आखुथाय बेखौ इयुन जोलैनो दिन्थिलांनो फोरमायलांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो खोलोबाव बेबायदि मार्टियार ट्रफिफोरखौ होबोनाय जादों दा टंला दखराया दिनै बेडमिन्टन बिथांमोना होदों गुबुन गुबुन दखरा आफादफोर जिल्लाफोर जोङो फुटबल भलिबल काबादि आरो गुबुन गुबुन बेबायदिनो माने गेलेनाय बिथिङाव जोङो बिथांमोनखौ गोसोखांनानै बिदि बादायलायनायफोरखौ होनाय जादों दा टंला दखराखौ आं साबायखर बावगोन बिथांमोना गावनि दखरानि सिङाव थानाय जे 9सा मुंख्लं बिथांमोनखौ माने गोसोखांनानै जे मोनसे गेलेनाय बादायलायनायखौ होदों बिनि गेजेरजों निस्सय बे 9सा मुंख्लं बिथांमोननि जितु खामानि मावनाय बिथांमोननि जितु सान्थौ सानस्रि फिलसफिफोर बिथांमोननि खामानि मावनाय बेफोर गासैबो अरायसम बोसोराव खनसेखौ एटलिस्ट गोसोखांनायनि मोनसे खाबु मोनगोन साफ्रोमबो रायजो राजाफ्रा आं निस्सय फोथायो जे गोमाजानाय नखरनि मुंख्लं जाजानाय नखरनि बिथांमोनाथ' प्राय दिनाव घन्टायाव मिनिटाव खनफा खनफायै बोधय गोसोखाङो निस्सय बिथांमोननि अनुपस्थितिखौ बिथांमोना फिल खालामो नाथाय बिथांमोनजों लोगोसे दिनै नैबेबायदि टुर्नामेन्ट खुंनायनि गेजेरजों साफ्रोमबो ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोनखौ गोसोखांनायनि मोनसे खाबुखौ मोनदों आरो बे खोब मोजां जादों आरो बिनि गेजेरजों अरायसम बिथांमोन मुंख्लं बिथांमोना जुगामि जाना थागोनखौ आं मिजिंथियो